Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासि हरबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गासैबो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो दे जों हाबा जानो ओंखारदों आरोना दिनैयो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम आं बारा रोंबाङा ओमफ्राय बिदिनो एसे जि हायो बेखिनिखौनो नोंथांमोननो शेयार खालामलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम अननानै सोरबा आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय शेयार खालामना होबानो जाबाय लाइक कमेन्ट खालामना होबानो जाबाय लोगोफोर अननानै खानायबो लोबखांबाय आं फुङावनो दिनैयो बारा रायलायबाय थानो रोंलायलाङाहाय आङो थांगासिनो दुब्लिजासो बारसलांबावगोन जोङो जोंनिया दुब्लि बारि हाबा जादों आरोना नै लारि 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 बाप्पावै गथ' गोदोर सिख्ला बिमा लास्टआव आं थाबाय हे भगबान अयनाय गारि आइदै नानि हे सर दुब्लि जासिगोन ना नोंना हाबा मोनलायसिगोन बया मोननाङाथाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय था दे सनाफोर लानि न' मोनबाय आरोना लोगोफोर नायलांबाय था मोनफैबाय आरोना लोगोफोर हाबा सालि मोनफैबाय आरोना deh Kamzan file berna kami ni gaza baba lai baba जाखांबाय दस नुवाखै होनबा बबे मोनसेयावबो जानायसैबा Maba bedor, ompray maba na, ompray builat, ompray gula, ompray lokel daw, ompray dali, alu kobi, ompray mamen ha? Gotaw na? Gotaw जादों गामिनि हाबा जासाबबायलाय जासाबना फैबाय गोथावनो ओंखाम जाखांना फैनानै हाबानि ओंखाम जाखांना फैनानै नै फिसाफोरा माबायदि दुब्लि बारि बारि थाबायदो जोंनिया दे थाबाय इनोबा गोलैगोन हे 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 हा
masa kok halah tuh bah न' मोनहैसिगोन जोङो दुब्लिखिजा बारस'ला बारस'लिनो